हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिनाव बयखौबो बरायनो थाहरबाय लोगोफोर आंथ' बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानाया ओमफ्राय मानि थाखाय बानायाखैमोन आं लोगोफोर आंना मबाइला गाज्रि जाबाय आरोना गाज्रि जाबाय माने इदि केमेराफ्रा मोजां नंला आरोना गावजोबबाय थेवबो सलायसाबनो हायो आरोना WhatsApp सालायनो हायो Facebook सालायनो हायो ओमफ्राय केमेरायाल' आंना मोजां फैला आरो गुरला फैयोसै ओंखायनो आङो भिडिअखौहाय थाब लाबोनो हाला ओमफ्राय जेबो भिडिअ खास भिडिअथ' लाबोआखै आं मिशोआवहाय गांसे फ्रक गस्ला माने अर्डार खालामदोंमोन आरो लोगोफोर बेनो आंहा दिनै सफैबाय बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै देखायनो सानबाय आङो लायनो थांनायावनो बेयावनो माने बख'नानै नायग्रोबाय आरो लोगोफोर मानो थाखाय बख'नानै नायखो बिदिनो सानसे एसे गाज्रि फैदोंमोन आरो बेलेग कालार फैदोंमोन लायनो थांनायाव ओंखायनो गाज्रि फैनो हागौदां होननानै आङो इयावनो बख'ना नायबाय आरो लोगोफोर थेवबो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै देखायनो सानबाय आंजों समायगोना समाया बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै देखायनो सानबाय लोगोफोर भिडिअखौ नायनो बायाब्ला नायलांबाय थादो लोगोफोर स्किप खालामालासिनो स' नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै आं देखायगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आं देखायनि लोगोफोर केमेरायावहाय बारा सानदुंखौ नांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो सिगांनि मोनसे भिडिअआवहाय सादरखौ आङो अनलाइन अर्डार खालामनानै दख'ना सुदोंमोन नालाय ओमफ्राय बेहा ब्लाउस पिस दंमोन नालाय ओंखायनो आङो बेखौ सुथ'वाखैमोन ओमफ्राय मैया दाखालि सुदोंमोन आरो बेखौहाय ओमफ्राय दिनै लाबोबाय आं लोगोफोर ब्लाउसखौबो लाबोबाय ओमफ्राय आं माबोरै डिजाइन सुदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय स' नायनो बायाबा नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर स्काई ब्लु नै आं डिजाइनखौहाय बेबायदि हाहोबाय आरोना नै बिबार बायदि ओमफ्राय गेजेराव लांदां आरोना नै लोगोफोर डिजाइनखौहाय आं बेबायदि सुहोबाय आरोना नै लोगोफोर केमेरायाव बोरैबा दाथि नुदों आरोना कालारखौहाय स्काई ब्लु एसे पातला आरो नै खाथियाव नुबा एसे सिनायो नै बेनोमोन आरो लोगोफोर गामि खाथियाव सुहोदोंमोन आं सासे आब'नाव नै मोजां नुदों आङो ओमफ्राय नै बाउन्डारि दं बिथिंजाय गल्डेन कालार आरो ब्लु गेजेरावहाय ब्लु समायगोन दा लोगोफोर ब्लाउसआ आंजों बेनोमोन आरो लोगोफोर ब्लाउसआ ओमफ्राय ब्लाउसनि डिजाइनखौ माबोरै नांगौ लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंना प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अल खालामना हो लोगोफोर जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंसिनाव थाब मोनबाय थागोन ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नाय जानोसै ओमफ्राय माला भिडिअ बानायबावनो मोनगोन मिथिला बुंनो हाथ'ला बेयो फंबायनिसो नालाय फंबायनिखौ दिनै सम मोननायखाय आङो लाथ'नानै भिडिअखौ बानायबाय आरो लोगोफोर स' नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट होलांबाय थादो लोगोफोर थाबैनो आंनि चेनेलखौहाय 1K खालामनानै होदो दायो 850 जादों लोगोफोर स' लोगोफोर थाबैनो आंनि चेनेलखौबो 1K खालामनानै होदो लोगोफोर अननानै बयबो स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय स' बाय बाय